इउटुबखौ सोलायनोबा मोजां सालाय प्रान्जल जानला मोनला खोथा लानानै सोरनिबा खोथा मोनसेल' साइडजों नोङो सोलिनाङा इउटुबा नोङो सब मानसिनि एगेन्स्टआवसो नों इउटुब बानायो बेलेग इउटुबारखौ नुवाखै नामा नोङो बि बयसमोनखौ नुवाखै नामा माबायदि इउटुब बानायो नोङो दिनै इंलिश मेकारमोनखौ नुवाखै नामा आलफ्रेडमोनखौ नुवाखै नामा नोंलाय मा मानसि सायावसो इउटुब खालामो ओमफ्राय नोंथांनाव माखासे प्रुफफोर दं नामा बिथां जे रां हरदों बिथांनो रां होनाय समाव आङो गासिबो एभिडेन्स लाखाजोबदों जेरै बिथाङा चेक लिरनानै होदों चेकआ गांथाम दङ 11 लाख दं 10 लाख दं 9 लाख दङ आरो दलिलावबो ब्लेंक सहियाव सहि होखाजोबदों बिथाङा जे आंखौ गिनाङा आं सासे इएमजों थायो एग्रिकालचार डिपार्टमेन्ट इएमजों थायो आरो निस्सय होनोबो हामार होननानै गावबो बुंनानै लादोंमोन आरो सारजों थानाय हिसाबै जोंबो नुनानै लोगो हमनानै मेगनजों नुनाय हिसाबै जोंबो फोथायनानै जोंबो बेबायदि फैसाखौ जोङो मालायनिफ्राय खाङै होनाय जादोंमोन दा आङो बेनि गेजेराव आंहाबो मालायनि थाखा गोजानानै बहुद खस्थ' गेजेरजों भुगिनांदों जाहैदों नोंथां माने गुबुननिफ्राय लाथ'नानै हरदोंमोन जाहैबाय गुबुननिफ्राय लानाय बेयो फैसाखौ आं 5 लाख थाखा होफैदोंमोन खिन्थु सोरनिफ्राय इयो फन नाम्बार लानानै आंनि फन नाम्बारखौ लानानै बोरै फन खालामखो सोरबा होखो फन खालामै फैलांनानै मुसलपुर ब्लकआव बियो आंखौ लोगो हमनानै आं हाया होनखादादोंमोन थारमाने लिस्टआव सोनो थेवब्लाबो इयो स्करपिअ सिङाव थारमाने फैसा 5 लाख सोना गालांदों आरो बेजों लोगोसे बियो 10टा गारिनि 3.5 लाख 3 लाख करि बे लादों आरो लासे लानानै बियो दिनै हागोन गाबोन हागोन दिनै हागोन गाबोन हागोन आजि 1.5 बोसोरनि बारा जाबाय दा कन्टेक्ट गैया नोंथांजों बेजों लोगोसे दाथ' कन्टेक्टनि खुनु जेबो कन्टेक्ट गैलायला कन्टेक्टआ सिगां मोनोमोन आरो जिखिनि मोननाय समावबो बे मोजां रायलाया जे नेक्स्ट मासाव हरनो हागोन बा नेक्स्ट सप्तायाव मोनगोन बेफोरबायदि बुङै लास्टाव कन्टेक्ट खालामनो बेनि गेजेराव नांलाय खमलायबो जाबाय बिफिनलायनाय जाबाय थिग बेबायदिनो साननैसो मास मोननै मोनथामनि गेजेराव बेफोरबायदि होगोन होननानै बुङैनो खोथा होयै लास्टाव गोबावनिफ्राय गोबाव 1.5 बोसोर बारबायथ' बे हिसाबै दा 1.5 बोसोर बारना लास्टाव मानसिबो गायब जाबाय ना थाखा फैसा हरफिननाय ना नुजानाय ना कन्टेक्ट जेबो गैया दायो आं मोनसे प्रान्जल इउटुबनियाव मोनसे ब्लग नुदों बे ब्लगा तारमाने आंनि सायाव एसे एलिगेन्स होदों आरो बेयाव तारमाने बुंदों मा बिक्रमा माबा ट्रेक्टरनि 10 खान ट्रेक्टरनि 3.5 लाखनि फैसा खांना लादों आं हैदों मादों होनना बुंदों बे एकदमबारे नंखाय आं बे एलिगेसना नंखायथार ओंखायनो आं बुंदों बे फैसा होनाया सैथ' नंगौ 5 लाख थाखा होफैनाया खिन्थु पुराना बिलनि थाखायसो इयो एग्रिकालचारनि पुराना बान्दोफोर मावनायनि थाखाय पुराना बिलनि थाखायसो इयो फैसाखौ आं 5 लाख थाखा होफैदोंमोन खिन्थु सोरनिफ्राय इयो फन नाम्बार लानानै आंनि फन नाम्बारखौ लानानै बोरै फन खालामखो सोरबा होखो फन खालामै फैलांनानै मुसलपुर ब्लकआव बियो आंखौ लोगो हमनानै आं हाया होनखादादोंमोन थारमाने लिस्टआव सोनो थेवब्लाबो इयो स्करपिअ सिङाव थारमाने फैसा 5 लाख सोना गालांदों आरो सोना गालांनायावथ' उनाव खाननै मथा-मथि बिदिनो मास मोननै मोनथामनि उनाव थारमाने पुराना बिलखौथ' तारमाने सरकारानो होनो हाया जाहैबाय रावनोबो होखायासै समाव इनिफ्राय बिदिनो 5 मास 6 मासाव मा जाबाय होमबा नों फैसाखौ दा हरफिनथ'नो हायाबा नों आंनो गारिखौ सालायथ'नो हर होननानै बुंनायखाय आं स्करपिअखौ आंनिफ्राय लाना थांबाय लाना थांखांनानै बिदिनो मास मोननै मोनथामसो उनाव आङो जेथिया वेगेनार बोराय गंसे दंमोन बेखौ आं गुवाहाटियाव बानायनानै सालायनो होननानै जेथिया लांबाय बानायखांनायनि उनाव थाग थिग जेथिया तारमाने माबा सालायनायनो होननानै माबा खालामबा थाग थिग आंखौ बिक्रमा लोगो मोनहैबाय आरो लोगो मोनहैनानै इयो मा खालामबाय लोगो आंनि गारि साबिखौ लाखाबाय ओमफ्राय मबाइलखौबो लाबाय ओमफ्य गावनि मोना जाबाय दै बेलासिनि 5टा 6टासो जाबायमोन आरो बेनिफ्राय गावनि स्करपिअ सोना लांनानै बबेबा गोजानाव लाना थांदों आंखौ माबायाव बलेर' सोना लांनानै बेयाव सोरबा हारसा सानै मानसि लोगो हमनानै बे गारि सायावनो ओमफ्राय पुराना दलिनाव साइन खालामहोदो ओमफ्राय आरो माबा मा होनो पेपार गुफुर पेपाराव साइन खालामहोदों आरो बेनिफ्राय आं बुंदोंमोन आंबो लोगोफोरखौ फन खालामनो हर होनना बुंनायाव बियो मा बुङो रावखौबो फन खालामनो मबाइल सोनानै गावगोन मागोन होननानैसो आंखौ थारमाने धमखि होबाय थायो आरो बेनिफ्राय मबाइल लाखिबाय बेनिफ्राय आंनि वेगेनाराव चेक बुक दंमोन 10 खानसो साइन खालामखानाय दंमोन ओमफ्राय आरो फैसा 3 लाख थाखा दंमोन बेफोर गासैबो लांफाजोब्बाय आं एखौनो मोनबोखायाखै दा ओमफ्राय गावनो बेनिफ्राय गारि भारा लाना थांनानै हाजारसे थाखा आंनो हरदों बिक्रमा बेखिनियानो आरो दा बिसोरनि सायाव मा बेबस्था आंथ' दा बिसोरनि सायाव आंथ' माबायाव बे बिक्रमखौथ' आं इटिमेटेड माने सिगांनो आङो माबानि गारि सिखावनि नामाव आङो गारि गंनैनि सिखावनि थाखाय आङो एफआइआर होना दोनखादों माबा बागानपारा
आउटपस्टआव बेनिफ्राय आरो कर्टआवबो आं होना दोनदों बाथौगुरि कर्टआवबो केस होना दोनदों बेनि होखाना दोनदों आं बेखौ बिसो आंखौ बुंदों सोरखौबा मानसिया लुगैबा आंखौ फन खालामना लेंहर आं 1 लाख थाखा होगोन होननानै बुंदों आंसो बेखौ दिनै मिया प्रान्जलनि इउटुबाव नुनानै गुवाहाटियाव दङ होननानै सानखाना लाबाय बेखौ दा आंसो थानायाव थांनानै जबरदस्त थारमाने मानसिया इयो माबायाव दङ होननानै आं थानायावसो आरो बाहाय बुरखांहैबावसिगोन आं बेनिफ्राय आरो आं दिनै दहायबो आं उकिलखौ फन खालामदों उकिलाबो जागोन बे टेनसन लानो खालामनांगौ गैया होनना बुंदों बेनिफ्राय आङो दा प्रान्जल इउटुबारखौबो बुंदों इउटुबखौ सोलायनोबा मोजां सालाय प्रान्जल जानला मोनला खोथा लानानै सोरनिबा खोथा मोनसेल' साइड अन साइडजों नोङो सोलिनाङा इउटुबाव नोङो सब मानसिनि एगेन्स्टआवसो नों इउटुब बानायो बेलेग इउटुबारखौ नुवाखै नामा नोङो बि बयसमोनखौ नुवाखै नामा माबायदि इउटुब बानायो नोङो दिनै इंलिश मेकारमोनखौ नुवाखै नामा आलफ्रेडमोनखौ नुवाखै नामा नोंलाय मा मानसि सायावसो इउटुब खालामो नोङो बिक्रमनि खोथाखौबो खोनासंमोन आंनि खोथाखौबो नोङो खोनासंमोन आंनि खोथायाव आं न'आवलागै फैयोमोन नोङो जुदि नों इउटुब मान हेगार थानो रोंबा खिन्थु प्रान्जलखौबो आङो मानहानि केस होनाय जागोन कर्टआव आं सब रेडि खालामना लाखाजोब्बाय दिनैनो आं बाथौगुरि कर्टआव होगोन मुसलपुर